खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय बे बैसागो समावहाय नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयनिसिमबो आङो अननाय आरो सिबिनाय गेदेर उन्दैनिसिम मान बावहरनाय थाबाय गासैबो रंजालि बैसागुआवहाय मोजाङै बारग'हरदो मोनसे जाथाय जादों नैबे जोंहा आब' सोरांसि नार्जारिनि नखराव जोंहा गुमै जेकेट नार्जारि नखराव दा बिथांमोना बे बैसागु समावबो बिथांमोना जोंनि बिएम सोदोब चेनेलनि स्टुडिअ'आवहाय फैदों स' नोंथांमोनखौबो जोंनि बिएम सोदोब चेनेलनि स्टुडिअ'आव बरायबावनाय थाबाय फिन खेबसेबाव नैबे सोरांसि नार्जारि आब'नि नखराव जाथाय जानायखौ नैबे सोरांसि नार्जारि आब'आनो माखासे बाथ्रा फोरमायगोन आरो बिनि गेजेराव आं माखासे बाथ्राखौ लास्ट जोबथारनायावहाय फोरमायगोन आब' नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'आव बरायबाय नोंथांनि जिखिनि नखराव जे खैफोद जादों जिखिनि प्रब्लेम जादों बेखौ नोंथाङा बेयाव फोरमायनो फैदों आरो जोंनि चेनेलनि दारै नोंथाङा रायजो राजानिफ्राय मदद लुबैदों बेखौ अननानै नोंथाङा फोरमायना होदो। नमस्कार खुलुमबाय आंनि फिसाया अबाव दं सोर लांदों आंनि फिसाखौ खोन्थानांगोन सोर हौवा लांदोंना सोर लांदों सिखाव महरै लानानै थांबाय आंनि फिसाखौ नांगौ आं फैफिनजानो लुगैदों आं फिसाखौ आं बाराखौ बुंनो हाला आं दुखु मोनगासिनो बे दिनावनो बेसेबां आं गाबनांबायगासिनो बिफाबो जानो लोंनो सान्थि गैया आंबो सुख गैया बिनानावाबो सुख गैया आं बेसे दुखु मोनगासिनो दं बे गथ' सासेनि थाखाय एथ' खस्थ' मस्थ' आं बेसेबां दुखु मोननानै दङ बे गथ'खौ गोसोखांनानै आं जानो लोंनो सान्थि गैया नमस्कार बुंनो स' रायजो राजाफोरा आं बेखौ माखासे बाथ्राखौ बुंनोसै बिसोरो बारा एसेबां बुंनो रोङा जाहैदों स' बिथांमोनखौ आं माखासे गासै बाथ्राखौ बुंजोब्बाय बेबायदि खालामबा बेबायदि जागोन बेबायदि खालामबा बेबायदि जागोन नोंथांमोना बायदिसिना गाज्रि गोरोन्थि साननाङा दा नैबे आब' सोरांसि नार्जारिया गावनि फिसाजोखौ नागिरनो थाखाय जोंनिसिम फैनानै जोंनो सावगारि होफैदों जोंनियाव माखासे आर'ज बिलाइ लिरनानै होफैदों आं नोंथांमोननि सायाव देखायनो नैबे बेवहाय बिथांमोना गावसिनि फिंगारप्रिन्टखौ होनानै गावनि फिसाजोखौ नागिरनो फैदों बेवहाय मोनसे डकुमेन्टस होदों गावनि फिसाजोनि बेवहाय नै स' आं रायजो राजाफोरखौ मोजाङै डिटेल्स बुंसै जाथाय जानाया जादों चिरां डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे बिनि सिङाव थानाय गामिया जाबाय दुर्गापुर आरो रुनिकाटा पुलिस स्टेसन बुंदों बे मानसिया फैदोंमोन गयबारि बासुगावनि खाथियावहाय बिबै बिबौनि न'आवहाय आरो बै समनिफ्रायनो 25 मार्च 2002 मायथाइनि मास मोनसे जासिगोन जादों जायाखै बे समनिफ्रायनो मानसिया गोमाना दङ बहा थांदों सोरबा लांदों नामा मादों नामा जेबो गम गैया बिथांमोना बायदिसिना सन्देहजों जाबजों गोबां जायगा नागिरहैगासिनो दङ दिनै दा बिथांमोना जोंनि स्टुडिअ'आव फैनानै गाबफैदों आरो गावनि फिसाजोखौ नागिरनो फैदों बे फिसाजोनि मुङा जाबाय रहिला नार्जारि जुदि बेखौ लांदोंब्लाबो सोरबाफोर होनबा बे हाबा जानायनि सम नंखायानो बाट बेवहाय हाबा जानायनि माबाजों बेवहाय भिडिअ नङा बा सोरबा लांदों बेबायदि नङा माबा मोनसे जाथाय जादों नामा बेखौसो सन्देहजों बिथांमोना बेवहाय जोंनि स्टुडिअ'सिम फैदों आरोना बेखौ नागिरनो थाखाय सोरबाफोर नुदों नामा बेखौ बे रहिला नार्जारिखौ जों स्क्रिनावहाय होनानै होजागोन आब' सावगारिखौ नोंथांनि फिसाजोनिखौ जेब्ला जोङो होबाय नालाय मानो होनबा खायसे मानसिफ्रा बायदि सानो नालाय दा मानसिखौ नागिरनोब्ला मानसिखौ मोननोब्ला बिथांनि महरखौ रायजो राजाफ्रा नुनाया गोनांथि नङा होमबा स' जाय मानसिया गोमानानै दङ स' बेयावहाय जोङो बिथांनि सावगारिखौ जों होनो सानाब्लाबो बिथांनि बिमाया जोंखौ गले बेवहाय बायदिसिना फिंगारप्रिन्ट होलायनाय रिक्सखौ लानानै गावनि फिसाजोनिखौ बिथाङा माने बे भिडिअखौ बानायहोदों आं गोबां माखासे बाथ्राखौ दहाय समनिफ्रायनो आधा घन्टासो आं बिथांमोनजों रायज्लायबाय मोजाङै सिगांग्रो डिसकासन खालामबाय दा आं नोंथांमोननिफ्राय मोनसेल' मदद लुबैदों बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो जाहाथे बे रहिला नार्जारि नैबे आब'नि फिसाजो बे नानिखौ जों जाहाथे मोनफिनो जाय गथ'नि बैसोआ दासिम 17 इयार्स जाना दङ एड्रेसखौ खोन्थाफिननि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गामिया जाबाय दुर्गापुर आरो लोगोसे रुनिकाटा पुलिस स्टेसन आरो बे मानसिया गयबारि बा बासुगावनि खाथि बासुगाव आरो खासि खथ्रानि गेजेराव थानाय गयबारि स' बे गामियाव फैदोंमोन बिथाङा बिनि नैबे आब'नि बिमा बिफाया बेयाव दङ बिबै बिबौनि न'आवहाय फैदोंमोन जाहैदों बे 25 मार्चनिफ्रायनो मानसिया गोमाना दङ स' बेखौ नोंथांमोना बे सावगारि मानसिखौ जुदि नुदोंब्ला सिनायनाय मोन्दोंब्ला अन्नानै स्क्रिनाव होनाय बे नाम्बाराव कल खालामनानै जोंनो खोन्थाहर आरो जोंनि नाम्बारावबो जुदि पार्सनेलि खोन्थाहरनो
हरनो गोसो जादोंब्ला आरो बेबायदि खोथा जोंनि सिगाङाव फोरमायनो गोसो जादोंब्ला जोंनि नाम्बारखौ लानो हागोन 7740039057 So thank you so much भिडिअखौ नायनायनि थाखाय अननानै बे भिडिअखौ जेसेबां हायो बे बैसागुनि समाव शेयार खालामनानै नैबे आब' सोरांसि नार्जारी आरो लोगोसे नैबे गुमै जेकेट नार्जारीखौ मदद खालामनानै होबानो जाबाय बे बैसागु समाव खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो दे